खुलुमबाय लोगोफोर, आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खनसेयाव बयखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं। ओमफ्रायो जों बैग्रि हानफैदों नै। ओमफ्राय नै जोंना बैग्रि हानग्रायाव हनै दैया हाननो सोलोंगासिनो हनै। दे हानलाय थि, हानलाय हानलाय, दे हान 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 प्रिति, हानलाय दे हानलाय ना। बेखौ ओलैला ओलैला आइसा नै बेयो सुसो सु दाउ ओरै फै साइराव सेरावनो नै। बैग्रिया जा ओरैबायदि गोथाव गोथाव गोथावखा। ओमफ्राय जोङो बै फांसेखौबो हानैगोन, ओमफ्राय एसे गोखै दं बै ना। जों दा हाननाय सोलिगासिनो। बेयावसो खि बेयाव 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 नै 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 गावना। ओमफ्राय आयै आयै, गोबोरखिया आं जा फसायबायसो नै हासारा। नायलाय। बैग्रि जाबाय खरल'। मालाया जि आरो माबा माबा फसायो बियो माबा दोनो। बैर'खाबो बैर'। बैग्रिखौ फसायनाय, बैग्रि फसायनाय आरो हासारफ्रा हासार हासार। गोबोरखि फसायबावनाय। गोबोरखिखौ थुनानै लांबावसै। मिनिनानै थैसिगोन नो आंखौनो खालामो। नै लोगोफोर, नै बेसेबां मोजां मोजां जाबावसै सम मोजां मोजां। आंबो बै माबा एसे नै आं जाबाय। आं बुथिनि नानिया नांगोन मोजाङैखा नानि नानि नांगोन। ओरै फै, ओरै फै, ओरै फै। सारा दुनियानि मानसिखौ जालाङो। एसे गोजौ थिखोनांगौ ना। नुलाय नुलाय, आं हानि उन्दैयाव हनै खनानै सोयो मायो। आयु खिसो रोङो। माथो जाय थिना बेबो खन, बेबो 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 ओमफ्राय बे नुलाय। दे जेरै। गालानो थांगासै आरो ना ना ना। लाबो लाबो। नायगासिनो ओमफ्राय रेडि। दे थाइसे आमदो, दे थाइसे आमदो, गोथाव। दे आमदो, दे आमदो ना आमदो। देलाय आयौ हमजाखायो सोमजिदों दा अख्ला अख्ला दोनदो थाथोंसै। ओमफ्राय खाग्रि हनै आं बेखौ खायखासिगोन। गोमोन गोमोन थानाय ओंखारगासिनो। दे नोंसोर बेखौ माबा दे। बैग्रियानो बैग्रि फोरान खुथानांगौ दानो नै बोथोरा गैलालाय लोगोफोर। गोलोमफ्रु जोबलायलायदों आङो। नै बेयावबो एसे लांफैबावबाय। जा गिदिर गिदिर थानाय गैला र' नै लोगोफोर मोनफैसिगोन। आइया गिदिरानो बरियाखा, खानांगौल' गाहायनिखौ नाङा। लागाव माना मुनियाबो गिनानै थैबावनोसै। नायलाय जा साखिनायाबो बिदिनो बोख्लायलाय, बिदिनो बोख्लायलाय। आं बैग्रि नंगौना नङा सानबाय आङो। लागाव आं साखिखागोन, गोखायानो जानो हानाय नङा बेखौ। नै जानायसै आं लोगोफोर, मबाइलाव खेबसे जादों, खदै गबाय आं जाथारनायसै आं। गोथावथ'। आं फार्स्ट सासेबा गोखैथारमोन, ओमफ्राय दा गोखै मोनाखै आं। मा बैग्रि बेहा मोजां। जाबाय नै। हाइब्रेड लोगोफोर, हाइब्रेड हाइब्रेड। बैग्रि मोनजायाखैबा नै हाइब्रेड बैग्रि मोनजाफेराखैबा बेसेबां मना बुंहोनो हासैहाय नै। गिदिर गिदिर दामबाय दामबाय। सिमाङाव मोनजानाय बायदिसो मोनबाय बैग्रिखौनो। माना मुनियाबो नै नोगोद दंसोगारखायो। नारा जोब्बाय नालाय। नों जाया माना मुनिखौ? नायलाय फिसाजारबो दङ नै, फान्थाव गग्लाङा आयदै। दासो हांदोंथ'। बेखौ लानोसै दे। माइ गायाखैना देग्लाय बेहाय। नै। हायाबो ओरैजाय। नै मोनामलायो लागाव, मालाबा खागोन दे आब'। जायाखै नै। नै नै नै। गाखोनो। बानानै गाखोनोसै दे दे। बैग्रि लायबाव नागिरदों प्रिथि गाबख' गाबख' ख ख गाबख' नोङो। आयौ आयौ बिसिनि आदार जानाय। बेहा लास साला आयौ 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 खारनाया थैगोनसो। नै लोगोफोर खुसिया बेदर संगासिनो आं खुसिया। सिबखौ बानायनाङा। दसे होदों जोंहा। सिलिप बा सिलिप खालामदो ओमफ्राय बेबायदिनो बानायना लाखि। नै जा हांसोनि लामा होथेदों ओइबाराव। नै फैबाय खुसिया। गोलैनाय नङा बिदैयानो दैया सानथाम सानब्रै जाबायदां ना नुला नै। दै बिसोरबो खम नङा। मोनानि ओंखाम जानोसै ओमफ्रायो नैबे दाउसेक होनाय ओमफ्रायो नैबेयो लाब्रा सयाबिन टमेट' ओमफ्राय आलु बेनोसै आरो ओंख्रिया। ओमफ्राय जों जाबाय थानोसै लोगोफोर। नै बरिया गोथाव जादों लोगोफोर। ओमफ्रायो जों जाबाय थानोसै जानला मोनलासो आंना जानाया बेनोसै।